बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि बयनिबो सुबिदानि थाखायहाय चिरां जिल्ला आमथेखा बिसिडिसिनि सिङाव थानाय अक्सिगुरिनि माखासे महिला आइजोफोरा जोबोद मोजां मोनसे ग्रुप दादों दा बे ग्रुपआ मा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैगासिनो दङ जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन अब्ला नोंथांमोना निश्चय बुजिगोन ओमफ्राय प्रयोजन जाबाथाय बिथांमोनखौहाय डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानैहाय जगाजग लाहरनो हागोन दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय सालायनानै होनि नायलांनो हागोन खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो जों मोनसे मेसेज हरनो सानदोंदि बेनो जादों जाहैबाय चिरां जिल्ला आमथेखा बिसिडिसिनि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनिफ्राय जोङो मावनो दांनो गोरों ज' आइजोफोरखौ लोगो लालायनानै न'खर जानायाव गथ' गथाय फोरोंनायाव माबा मोनसे हेल्प जाथों साननानै दिनैनिफ्राय देलायस्रि केटारिं ग्रुप दानाय जादों। औ बिसोरनि बे देलायस्रि केटारिं ग्रुपआवहाय साबैसे दङ जेनेबा 31 जन दङ ने दा निश्चय खोनाबाय दिनैहाय चिरां जिल्ला आमथेखा बिसिडिसिनि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनिफ्राय बेबायदिनो देलायस्रि केटारिं ग्रुप होननाय दिनैनिफ्राय दानाय जाबाय नै दा नोंथांमोननोहाय जुदि सोरनोबाफोर प्रयजन जायोब्ला डाइरेक्ट कन्टेक्ट लाहरदो आं कन्टेक्ट नाम्बारखौहाय स्क्रिनाव होगासिनो दङ दा 31 जन दङ बिथांमोननि मावग्राफोरा दा इस्पात गोजा बयबो मावनाय दांनायावहाय बेबायदिनो मिटिं एबा हाबा जिखिया प्रग्रामानो जाया मानो रेडि दा ने ओमफ्राय गोजाननि डिसटेन्सआ जेनेबा गोजान बेसेबांसो गोजानसिमफ्राव जेनेबा नोंसोरो थांनाय जागोन जेनेबा थांनो हागोन ने दा निश्चय खोनाबाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरदो रायलायलायनायनि गेजेरजों जागोन बियो ने एमाउन्टफ्राबो रायलायनायनि गेजेरजों जागोन दा नै ओरैबायदि इस्पात दङ दे मावनो दांनो नै दा ओमफ्राय जेनेबा हिन्जाव गोदान बरायनायफ्राव गोबां जायगायाव नुयो आङो जेनेबा नोंसोर हिन्जाव गोदान बरायनायफ्राव माबायदि बरायगोन दा हिन्जाव गोदान बरायनाय मोसानानैहाय सिगां बरायनायावबो नै बिसोरो माने बरायगोन होननानैहाय निश्चय दिनैहाय नोंथांमोना खोनानो मोन्दों दा ओरै बयबो नै इस्पात जोबखा आरो नै मावनाय दांनायावहाय दा माथो मोखां नायबाखौ बयबो कन्टेक्ट लाहरदो मानो होनना बुङोब्ला जोङो दायो मावनो दांनोहाय मोननो थान जालायसै दा बेनिखायनो डाइरेक्ट केटारिं ग्रुपजों जगाजग लादो नोंथांमोननि थाखाय सुबिदा जागोन बेबायदिनो ओंखाम खुरनाय बेबायदिनो फोसाबस्रांनाय गोबां मानसि नांगौ जायो जाय हक मिटिङानो जा बा माबा मोनसे हाबा थिलियानो जा दा गोबां नांगौ जायो दा बेनिखायनो नोंथांमोना डाइरेक्ट खेबसेनो सहस जाबाय केटारिं ग्रुपजों जगाजग लानानै नोंथाङा जुदि हाबा एबा माबा मोनसे प्रग्रामखौ खुंफुङोब्ला आरो दा रेडि जोबखादा ने होमब्ला निश्चय खोनाबाय आङो कन्टेक्ट नाम्बारखौहाय स्क्रिनावहाय होनानै होगासिनो दङ डाइरेक्ट कन्टेक्ट लाहरदो ओमफ्राय नै बे आब'मोनजों सोरबा बिनानाव जागोन सोरबा बिबाजै जागोन बिसोरजों कन्टेक्ट लाहरदो आरो होमब्ला बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै बेखिनि भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय।